खुलुमबाय बड' चेनेलनिसिम गासै चेनेल नुजाथि फैनायनि थाखाय हांख्रायनाय लेखा गासै चेनेलनिसिमबो आंनि धेमाजि जिल्ला NDBP गबिन्द ग्रुपनि जानानै आङो नोंथांमोनसिम साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि बे रादाब बिबुंसारनि गेजेरजों आंनि जिथुनाखि धेमाजि जिल्ला NDBP गबिन्द ग्रुपनि जानानै आङो माखासे खेंफोरथि होनो सानदों रायजोनि गेजेरावहाय आरो जोंनि धेमाजि जिल्ला NDB मोनफ्रोमबो ग्रुपनिसिम आङो खेंफोरथि होनो सानदों NDBP गबिन्द ग्रुपनि जानानै जाहाथे जोंनि खामानि मावनाया जाहाथे जिल्ला हिसाबै मोजाङै थांनानै थायो बा जोङो मोजाङै हाबाफारि जों मावनो हायो। दिनै आङो बारग' NDBP गबिन्द ग्रुपनि जानानै आङो दिनै गोबां ससियेल मिडियायावहाय आङो नुदों आरो बे नुनायनि जाहोनाव आं दिनै माखासे ससियेल मिडियायाव जाबायदि जोंनि धेमाजि जिल्ला NDB बारग' आफादनि जिथुनाखि धेमाजि जिल्ला वेलफेयार ससाइटिनि जिथुनाखि हाबाफारि मावनो नागिरनाय बे मावनो लानाय हाबाफारियावहाय आङो माखासे गबिन्द ग्रुप सारनि जानानै आङो खेंफोरथि होनो सानदों। खेंफोरथिया बेनो थांनाय 10 थारिखआवहाय बिथांमोना धेमाजि जिल्ला वेलफेयार ससाइटिनि जायफोर बिबानगिरिफोर दङ बिथांमोनाहाय अलरेडि माने दानि फैबाय थानाय जिथुनाखि बिसायख'थि बे बिसायख'थियाव माने BJP खौ जेरैखि जायाबाबो फेजेननानै माने बेयो कंग्रेसखौ देरहाहोनांगौ होननानै दिनै रादाब बिबुंसारनि गेजेरजों आरो नुनो मोनदों आरो बे नुनो मोननायावनो आङो दिनै बैफोर मेसेजआ बा बै जिथुनाखि नैबे धेमाजि डिस्ट्रिक्ट वेलफेयार ससाइटिनि जायफोर मावनो गोनां हाबाफारिफोर दङ बेखौ जोङो मोनसे समावहाय जोङो 16 थारिखआव जोङो सावरायलायदोंमोन आरो बेहाय इलेक्सन पारपसखौ लानानै जोङो सावरायदोंमोन सावरायनाया खिन्थु बेहाय जोङो एकमुट जायाखैमोन मानोना इलेक्सन पारपसखौ जों लानानै डाइरेक्ट जोङो सोरखौबा सापर्ट होनांगौ होननानै जों बेफोरबायदि पलिसि मेकिं बानायनाय जाथ'वाखैमोन। जाय पलिसियाहाय जोंनि सेपारेटलि माने नैबे माबायाव थायो आरो जोङो सेपारेटलि जोङो पलिसिखौ सिङाव दोननानै जोङो जाहाथे खामानि मावगोन बेखौ जोङो सिन्था धारना खालामलायदोंमोन आरो बे सिन्था धारना खालामलायनायनि जिथुनाखि एजेन्डाया जायासै आरो बेखौ सावरायनायबो जायासै। बेखायनो दिनै आङो NDBP दा बिथांमोना ससियेल मिडियायाव बुंबाय थादों गबिन्द ग्रुपआहायबो बेहाय माने गोरोबनायनि गेजेरजों फैगौ बिसायख'थियाव माने नैबे जनाय समस्थियावहाय कंग्रेसखौ सापर्ट खालामनांगौ होननानै बिथाङा बुंफोरना होदों। ओमफ्राय आं दिनै बे रादाबनि गेजेरजोंनो खेंफोरथिखौ बेखौनो होदो जाहाथे आंहा बेयो एकमुट नङा मानो होनब्ला बेयो जोङो NDBP हिसाबै बा गबिन्द ग्रुप हिसाबै जोङो पलिसि मेकिं लानाय जाथ'वाखैमोन आरो जों लानाय जायोबाबो उनावहायसो लागोन होननानै आङो सावरायनानै दोननाय जादोंमोन। दा बिथांमोनाहाय डाइरेक्ट दिनै BJP खौ सापर्ट खालामा बा कंग्रेसखौ सापर्ट खालामगोन होननानै बिथांमोना जाबायदि रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायनो बा फोरमायगासिनो दङ बेखौ आङो खेंफोरथिनि गेजेरजों होनो नागिरदों। दा गोबाङा गोबां मिथियो दिनै जोंनि धेमाजि जिल्लायावहाय बा नैबे जोंनि जनाय समस्थियावहाय जायफोरबायदि केन्डिडेटआ देरहागोन आरो आं गासै आफादफोरखौबो आङो माहारियारि जोंनि जिथुनाखि आफादफोर दङ बे आफादफोरनि सिमबो आङो बे रादाबनि गेजेरजों बेखौनो खेंफोरथि होनो नागिरदों NDB गबिन्द ग्रुपनि जानानै जोङो गोदोनिफ्राय बा सिगांनिफ्राय जोङो नुबोबाय थादों जोंनि जिथुनाखि माहारि आफादफोरनि जिथुनाखि पलिटिकेल बा राजनितिक एंगोलखौ जों नायबा नुहुरो दिनैहाय जायफोरबायदि केन्डिडेटखौ सापर्ट खालामदों बेनो माहारियारि आफादफोरनि मोनफा मोनफा हारिनि मावनो थांनाय मोनसे लेसन। बेखायनो दिनै जोंहा हमना ला बेहाय गोबां आफादफोरानो इनभल्भ जानानै दिनैहाय BJP खौ सापर्ट खालामदों। BJP खौ सापर्ट खालामनो गोनां बाध्य जादों बा जोङो BJP खौ जों खालामखानांगोन मानो होनब्ला जोंहा गोजौआव गोबां खामानि मावबावनो दंबोयो जाय खामानिखौ दिनैहाय जोङो आफाद हिसाबै बा हारि हिसाबै दिनै मावनो थांगासिनो दङ। बेखायनो जोङो NDBP जानानै आङो नैबे जनाय समस्ति बा धेमाजि डिस्ट्रिक्टनि जानानै आङो गासै माहारियारि आफादफोरखौ खावलायनो सानदों जाहाथे जोङो NDBP
नैबे फैबाय थागोन जिथुनाखि फैबाय थानाय बा 27 तारिखआव जानो गोनां जिथुनाखि बिसायख'थि बे बिसायख'थियावहाय जोङो NDP-नि जानानै डाइरेक्ट जोङो BJP खौ सापर्ट खालामगोन होननानै आं दिनै गासै माहारियारि आफादफोरनिसिमबो आङो बे खेंफोरथिखौ हरदों आरो जोंनि जिथुनाखि मावनो गोनां हाबाफारि आरो जाबायदि जों लामाजों जों आवगायदों बे आवगायनाय लामाया उनाव फैबाय थानाय जिथुनाखि समफोराव जोंखौ मोजां खाबु होगोन होननानैबो आङो नैबे रादाब बिबुंसारनि गेजेरजों आंहा फोथायनाय दङ। दा जोंनि बारग' NDP-फोरखौ आङो बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे जोंनि पलिसि बा मेकिं बानायनाय बेफोरो सोरनिबा आन्दोजों जाहाथे जाया बा जानायखौ नोंथांमोनाबो जुदि लुबैया जाहाथे जोङो अबे लाइनजों थाङोब्ला बा जोङो अबे एंगोलजों थाङोब्ला जोङो बेफोरबायदि जोङो उननि जेनेरेसननि खामानिखौ मावहैनो हागोन बे बिथिंखौ लानानै गासै बारग' NDP-फोरखौबो आङो ग्रुपफोरखौबो आं खावलायहरदों जाहाथे जोंनि नैबे समस्ति मोननैनि जिथुनाखि जोंबो बारग' NDP हिसाबै जिथुनाखि रुल लानांगौ बे रुलखौ जाहाथे जायफोरबायदि केन्डिडेटआ देरहागोन आरो बै देरहानायनि केन्डिडेटखौ नायनानै आरो अबे केन्डिडेटखौ रायजो राजाफ्रा बर' माहारिफोरा सापर्ट खालामदों खालामाखै बेखौ नोजोर बोनानै जाहाथे एबारनि बिसायख'थियाव बाहागो लालायगोन आरो बाहागो लालायनानै जोंनि जिथुनाखि इयुनाव मोननो गोनां बा जोंनि मावनो गोनां बा हारिनि मावनो गोनां बे मावनो गोनां हाबाफारिखौ जोङो मोनफा मोनफायै जोङो मावनो हागोन। दा बेहाय आं बेखौ आरो खेंफोरथि होबावनो नागिरदों मोनसे खोथा जोंनि NDP धेमाजि जिल्लानि नैबे खौसे जानाय जायैखौ दा NDP-आ खौसे जानो हायैनि जाहोनानो जाहैबाय बयहाबो NDP-आ साफा साफा गोजौआव दैदेनगिरि दंजोबो। दिनै धेमाजि जिल्ला हिसाबैहाय NDP-आ मा रुल लादों मा रुल लायाखै बा सोरनि नेतृत्वआव जोङो जिल्ला हिसाबै मावनांगौ मावनाङा बेखौबो आङो दिनै माखासे जोंनि बारग' धेमाजि जिल्लानि मोनफ्रोमबो ग्रुपनि आङो दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायनो सानदों। जोङो दिनै आफाद हिसाबै आरो धेमाजि जिल्ला NDP बारग' हिसाबै जोङो माबायदि जोङो खामानि मावनांगोन बेखौ आङो दिनैनि रादाबनि गेजेरजों आं बेखौ फोरमायहरनो सानदों। खोथाया जाहैबाय मा जों धेमाजि जिल्ला हिसाबै दिनै जोंखौ सोरबाया निर्देश हरदों नामा बा जोङो इदि जोङो बाहागो लानांगौ नामा बा बेफोरबायदि माखासे कुइसना फैलायलायदों। दिनै जोंनि गेजेराव मानो गोरोबलायनाया फैयाखै जानांगौ गोरोबलायनाया निस्सय फैगौमोन फैनाय लोगो लोगोनो जोङो मोनसे टेबुलखौनो दिनैसिमबो जोङो क्लियार खालामनानै जोङो लानो हाया आरो जाय टेबुलाहाय जोंनि बे टेबुलनिफ्राय पलिसिखौ जोङो मेकिं पलिसिखौ जोङो दानानै लानो हायाखै जाय पलिसियानो दिनै पलिसि दानानै लानो हायैनि जाहोनावनो दिनैसिम जोंनि धेमाजि जिल्लानि बारग' NDP-फोरा बे अबस्थायाव दंबाय दङ। दा जोङो जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्ला हिसाबै बारग' आफाद हिसाबै जोङो बोरै ज' जानांगोन बे ज' जानायनि पलिसिखौ सोरबा निस्सय गोजौनि जायफोर माने गोजौनि दैदेनगिरिफोर दङ बै दैदेनगिरिफोरनिफ्राय फैनानै खामानिया बे जाफैदों होननानै आं नुहुरनाय बायदि नुहुरो। मानो होनब्ला दिनै जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो बजोंबा जोङो बारग' आफादफोरा जोंनि नैबे जिथुनाखि धेमाजि जिल्लानि बारग' NDP-फोरा दिनै गोजौनि खोथाखौ लानानै दिनै जिल्लायाव खामानि मावनो नागिरदों। दिनैहाय हमना ला दिनै जोंहा स्वयं जोंहा धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहा मावनो गोनां खामानि दङ। दा मावनो गोनां थानाय हाबाफारियावहाय दिनैहाय जोङो आलदा जुलदा जालाबाय थानाय जाहोनानो जाहैबाय जों माने गोजौनिफ्राय अबेबा ग्रुप मोनसेनिफ्राय मोजां ग्रुप मोनसेनिफ्राय मेसेज फैबाय मेसेजजों खामानिखौ मावनाय जादों बे जिल्लायाव। दा बैफोर मेसेजखौ लानानै जाहाथे जिल्लायाव खामानि मावा जोङो बारग' NDP हिसाबै जोङो जेरै जोङो ज' जानानै जोङो खामानि मावनो हायो बेखौसो आङो मोनफ्रोमबो आफादफोरखौ आं खावलायदों। जाहाथे जोङो गोजौनि जिथुनाखि बिटिआरनि जिथुनाखि मेसेजखौ लानानै जोङो जाहाथे जिल्लायाव जोङो बारग' NDP-फ्रा खामानि मावा आरो आं बेखौ खावलायदों आरो जों मावोबाबो जोङो खौसे जालायनानै ज' जालायनानै जोङो खामानिखौ मावगोन होननानै जोङो थांनाय 16 तारिखआव जोङो बेखौ जोङो सावरायनाय जादोंमोन। बेनिफ्राय नैबे इलेक्सन पारपसखौ जोङो लाथ'नाय जायाखैमोन आरो इलेक्सन पारपसखौ लानाय जायोमोनब्लाबो जोङो सावरायनानै लागौमोन होननानै जोङो सावरायनाय जादोंमोन। दा बेखायनो आं सानदों दिनै गोबाङा गोबां ससियेल मिडियायाव होबाय थादों बेखायनो आंनि जिथुनाखि NDP-निफ्राय आङो जोंनि बर' माहारिनि जिथुनाखि धेमाजि जिल्ला बा धेमाजि जिल्लानि गासै माहारि हारिनि आफादफोरा जेराव दङ बेखौनो आङो NDP-नि ग्रुपनि जानानै आङो थोंजोङै
BJPखौनो सापर्ट खालामगोन होननानै आङो गासै जोंनि धेमाजि जिल्लानि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनि सिगाङाव आङो बेखौ खेंफोरथि होबाय आरो जोंनि मावनो गोनां खामानिखौ जोङो इयुनाव जाहाथे बैफोर आफादजोंनो NDBPआ गोरोबलायनानै खामानि मावलांगोन होननानै आङो रादाब बिबुंसारनि गेजेरजों दिनै खोथा होदों।